done. The best game of 2nd Battalion VLF. Alpha 1, moving to the right target, over. Copy that, over. हेलौ खुलुमबाय रायजोफोर नोंथांमोना नुगासिनो दङ साननैसो सिगां अफिशियली रिलिज जानाय बर'नि गोदान फिल्म ट्रेलार दा बियो रिलिज जाबाय ट्रेलारा ओमफ्राय फिल्मा बे मासनि जोबसि नङाबा सेप्तेम्बर मासनि फार्स्ट सप्तायाव प्रिमियार श' खालामनाय जागोन बे फिल्मनि मुङानो जाहैबाय जांख्रिथायनि थैसोम 2 बे फिल्मावहाय नोंथांमोना ओरैबायदि काहिनी बेरखांनाय नुगोन बर' हारिजों सोमोन्दो थानाय काहिनी एबा स्टोरी बर'नि गारबोनाय जालांनाय जाथाय हिस्ट्रिफोरखौहाय बे फिल्मावहाय नोंथांमोना बेरखांजोबनाय नुगोन बे फिल्मा नोंथांमोनखौहाय मेगनाव मोदै फसरालासिनो ओरैनो गोरानै दोननाय नङा मानोना बे फिल्मा ओरैबायदि काहिनी जागोन दायो बेखौहाय जाय प्रडाक्शन डाइरेक्टरफ्रा गावसिनि गोसोजों स्क्रिप्ट लिरनाय नङा बेनि काहिनिया जाहैबाय रियेल काहिनी जेरावखि जाथाय जादों रियेल जाथाय जादों बै जायगाफ्राव थांनानैहाय बे काहिनिखौहाय सोंनाय फिननायजों रिपिट लानानै लिरनानैसो नैबे फिल्मखौहाय बानायनाय जादों बेवहाय नोंथांमोना गोबां रियेल काहिनी मथा-मथि जागायनायनिफ्राय जोबजासिमावहाय रियेल काहिनी गोजा होमब्लाबो जागोन खिन्थु नोंथांमोना बे फिल्मखौ हामजायालासिनो थानाय नङा दै बे फिल्मा जोंनि बर' हारिजों गोबां अनसायजागोन नायबाय था दा बेनिखायनो आंबो गोबां नेनानै दङ गोबाव समनिफ्रायनो नायनो होननानैहाय दा बिनि प्रिमियार श'आ माला जायो बेखौसो नेनानै दङसै आरो बिनि उनावथ' बबेयाव नायबावगोन आं बेखौ मिथिला नायनायाथ' जोबनो थाङा नायखागोन नायनायाथ' प्रिमियार श'आवबो जोङो थांगोन बियो 2025आव दिहुनजानाय जांख्रिथायनि थैसोम 2 बे फिल्मा जोंनि बर' रायजो राजानि गोसोखौहाय बोनो हागोन बेखौ जोङो अलरेडि नुहुरखानाय बेनिखायनो नोंथांमोनाबो बे फिल्मा नोंथांमोननि गामियाव सहैदोंब्ला बेखौ नायनो दाबाव मानोना बियो जोंनि हारिजों सोमोन्दो थानाय मोनसे जारिमिनारि फिल्म बे फिल्मखौहाय बयबो अनसायनो दाबाव आं बेखौनो खावलायो नोंथांमोना बे फिल्मखौ गावबा गावनि गामियाव लांनो गोसो दङब्ला दिनैनिफ्रायनो कन्टेक्ट खालामखादो बाक्सा उदालगुरिनिया आलदा चिरां आरो क'क्राझारनिया आलदा नोंथांमोना स्क्रिनाव नुदों जानो हागौ भिडिअखौ जोबजासिम नायदोंब्ला आं बे फिल्मखौ नायनो थाखाय गोबावनिफ्रायनो नेनानै दङ नाथाय दिनैसिम बे फिल्मा रिलिज जायाखै दायो अफिशियली ट्रेलारल' रिलिज होनानै दङ ओमफ्राय मोनसे बे फिल्मनिनो मिउजिक भिडिअ एलबाम बेखौ रिलिज होनानै दङ दा नोंथांमोना सोर बे फिल्मखौ नायनो थाखाय गोसो गुदुं जानानै दं नेनानै दं कमेन्ट खालामो दाबाव दा आं दिनैनि भिडिअखौ बेयावनो दोनथ'बाय भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला शेयार खालामनो दाबाव चेनेलाव गोदान हाबफैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव गोजोन्थों बाय